रावबो फैया माथो गाइसमोन। Jitya Singh, hi, hello. PS Nazari, hello, hi, मा खबर PS Nazari. सोर दं जोंहा लाइक कमेन्ट खालामना होदो गाइसमोन अननानै प्लिज। PS Nazari मोजां दं आंना खबरा गेजेरावनो मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो दासान्दि। नोंनालाय मा खबर PS Nazari मा खालामदों? हेलौ गाइसमोन जोंहा लाइक कमेन्ट खालामना होदो सोर दं। साबस्क्राइब गैयाबा बानायना होदो अननानै। ओंखाम जाबाय नामा PS Nazari थांखो ना माखो? रावबो फैया माथो गाइसमोन। Please welcome my LB support me like comment subscribe please support गाइसमोन अननानै।
Lainale habnamabda kanskumlo. Dalim nih guys man. Nelayan satu setengah kayak
semua konsul nabadang kamera apa original brand pagla lendi
मादाय बायदि लाइन ही है। सोर दं कमेन्ट हरदो जोंहा गाइसमोन अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार बानायना होदो। नाइनटि थांबायबो एप्लाया मोनफैगोन ना मोनफैयालाय दसेनो 90 थाङो।
Amsterdam. Tam fibra. Soर dong komen horde guys men अन्नानै जोंहा like हरना होदो like comment subscribe लाइनानो माबा फुल फैयाखै माइलायले फैदों